हेलो लोगोफोर वेलकाम बैक टू माय यूट्यूब चैनल विथ अनदर भिडिअ लोगोफोर नोंथांमोना नायगासिनो दङ बड' लेंगुवेज जीके यूट्यूब चैनल नोंथांमोना फार्स्टआवनो आंनि बे चैनलाव गोदानब्ला अन्नानै चैनलखौ सब्सक्राइब लाइक कमेन्ट शेयर खालामना होनो थाखाय गुरै खावलायहरनाय थाबाय। गासै भिउवार्स नोंथांमोन जों दिनै सावरायगोन आखा फाखा बिथां राजखान्थिगिरि बिस्वजित दैमारी बिथांनि सोमोन्दै। बिथां बिस्वजित दैमारीया स्पीकार अफ आसाम लेजिस्लेटिव एसेम्बलिनि सासे मावथि। बिथाङा 2021 मायथाइयाव आसाम आयेन आफादनि 21थि बुंथिगिरि सायख'जानानै बर'फोरनि गेजेराव मोनसे गोदान जारिमिन खालामो। बिथां दैमारीया बर'फोरनि गेजेरनिफ्राय राजखान्थि फोथाराव 2001 मायथाइनिफ्राय 2006 मायथाइसिम एमएलए सायख'जानानै बिपिएफ दोलोनि जानानै 2008 निफ्राय 2021 मायथाइसिम रायजो सभानि एमपि महरै आरो उनाव 2021 मायथाइयाव बिजेपि दोलोनिफ्राय रायजो सभानिनो एमपि महरै सायख'जादोंमोन। नाथाय बिथाङा 2021 मायथाइयाव बे सायख'जानाय एमपिनिफ्राय रिजाइन होनानै उनावहाय फिन बिजेपि दोलोनिफ्राय एमएलए सायख'जाफिननानै दासान्दि आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि महरै सायख'जानाया बर'नि मादाव गिबि रेकर्ड जाबाय। बिथां दैमारीया 1971 मायथाइनि 4 फेब्रुवारि दानाव बाक्सा जिल्लानि सुवाकपुर गामियाव जोनोम मोनदोंमोन। बिथांनि बिफानि मुङा सुरेन्द्र दैमारी आरो बिमानि मुङा फेरेब दैमारी। बिथाङा गुदि फरायसालिखौ 5 नं. सुवाकपुराव सोलोंथाइ लानानै मेट्रिक आनजाद नावकाता मिलन गोजौ फरायसालिनिफ्राय 1988 मायथाइयाव उथ्रिजेनदोंमोन। बेनि उनाव क'क्राझार कलेजनिफ्राय हायार सेकेन्डारि आरो डिग्रीखौ लानानै मादुराइ कमराज इउनिभार्सिटिनिफ्राय राजखान्थि बिगियान आयदा लानानै एमएखौ उथ्रिसारदोंमोन। बिथाङा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि आलादा बड'लेण्ड सोमावसारनायाव मैखोमै बाहागो लाफानानै बर' हारि सिबिनायाव नांथाबबोदोंमोन। थेंक इउ स' माच नोंथांमोननि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय। सी इउ एगेन। थेंक इउ स' माच।